सन्थला खाफालथिला मानिफ्राय मा जालांनो हमखोब्रा बे बुहुमालाय माथो जालायखोब्रा सन्थला सुवासाला बबे खनायाव दंखोमाय नोंलाय बबे गुदुङाव हाबनानै दङ नोंहा फेसबुक बन्द जासिगोननो इन्स्टाग्राम बन्द जासिगोननो टुइटार बन्द जासिगोननो बुरबेक साला यासे जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय आंनोथ' नालाय फेसबुक लानानैलाय मा घन्टा उखायनो हादोंब्रा आंलाय सिख्लाफोरजों नायफिनजाया रिप्लायबो होजाया दाय रिप्लाय होजानाय होजाया नोंनिसो प्रब्लेमब्रा नोंहाबा मा होनालाय सिख्लाफोरखौ मा एदावहरना लायो नोंबा एदाव थाराजों सिख्लाफोरखौ जायखिजाया हेलौ ओंखाम जाबाय ना हेलौ नों समायनाथार हेलौ नानिया बबेनि हेलौ नानि रिप्लाय हर हेलौ नानि मा खालामदों आरो अखानायै हेलौ गुड मर्निं आरो मोनायाव हेलौ नानि गुड इभिनिं हेलौ सा लोंबाय ना हेलौ मा ओंख्रि बेफोरबायदिल'सो होनो जोबनायाव मा दुगिलाय मा लेभेल खिथिदोलाय होनबाय गैला ब्लक खालामजाबाय आरो ओमफ्राय आंहा बिदि होनना लानायनि बे नोंनि प्रब्लेमब्रा बे नोंनि सिख्लाफोरखौ फटायनो हानाय हैया बे नोंनि प्रब्लेम फेसबुकआथ' दाय नङाना फेसबुकलाय मानो दाय होदों साला आंहा फेसबुक गैयिनि लोमजाहां मोनहांदों आरो ओरैनोबा फेसबुक नुवाबाथाय सानसे फेसबुक नुवाबाथाय सिनाखि मोनजोबो आं गासिबो न'नि मानसि गामिनि मानसि सिनाय जायोलै आङो आरो नैथियाव जुदि मबाइलाव नेट गैयाबाथाय मानसिफोरखौनो जम्बिस बायदि नुजोब्बाय आं आंनि खाथि खाला थानायफोरखौ मिथिबाय आरो थामथियाव जुदि मबाइलानो गाज्रि जाबायब्ला मबाइलानो गैयाब्ला गैखालासै गोथै हाखर सिङाव थानाय बायदि मोनबाय आं गावखौनो गोथै हाखर सिङाव थानानै सायाव मानसिफ्रा मा मावदों मा मावाखै बेखौ खोनाफैनाय बायदिल' मोनो आं रोमै मिथिबाय नोंस्रा नेटनि पागलबा आंहा जौ मोलोंबानो जाबायलै जौ अमा बेदर लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ माहाय अमा राजा जौ लोंनानै लामायाव गोलैसोना दं नामा साला दुमफाव लोदो बुसाव बेयाव खुसिसो मोनफैदों नों खुसिसो मोनफैदों नों आयौ हाबाब अमा राजा नोंखौलाय आंलाय मानो खुसि मोननांगौ जायाखै नोंनि दुखुखौथ' गाबो आं अमा राजाया दुखु जादोंनो दुमफाव अमा राजाया दुखु जालायनो रोंलायथारगौ मालायखौसो दुखु होयो बियो फेसबुक बन्द जासिगोनखाय दुखु जादोंलै अमा राजाया आंबो बिराद दुखु मोनगासिनो दङ फेसबुकआव जाहा नार्जि बुदांखौ नायखुमाबाय थायोमोन सोर सिख्लाजों लाइन मारियो सिरि बेनि एक्स गार्लफ्रेन्डफोरखौबो नायखुमाबाय थायोमोन आङो बेनि एक्स गार्लफ्रेन्डनि बयफ्रेन्डखौबो नायबाय थायोमोन आङो बेनि बयफ्रेन्डनि एक्स गार्लफ्रेन्डफोरखौ नायबाय थायोमन आङो माने आं एक्सफोरखौ नायो आरोना बिरादनो नायबावदो जासुसि खालामबावदो हाफां माखौबा फेसबुकआनो बन्द जासिगोननो फेसबुकआव जासुसि खालामनानैलाय मा लाब आजि खिस्रिखौथ' माबायावसो सङो वाट्सएपआवसो बेवहाय फेसबुकखौबो नांगौ मैया हराव हरसे उन्दुबावाखैसो आङो नायखाजोबना लाखानोसै फेसबुकनि सेंग्रा सिख्लाफोरखौ होननानै फट'फोरखौबो गासिखौबो सेभ खालामनानै दोनजोबबावबाय आं गेलारियाव पुराना फट'फोरखौ देनां बुरैबा नायगोन होननानै दोनलायथारदोंमोन आङो गिदिर बाथ्राया बेसो जाबाय आंहा बिखा सोमावनाय थाफ्ला सोमावनायखौ बोरै नुबावगोन आं बेनाबाथाय थाफ्ले सोमावनाय मा सोमावनायखौल' नायनो मोजां मोनग्रा बे अमा राजानियाबाथाय एसेबां नायनो लुगैदोंबाथाय इउटुबाव नायबानो जाबाय दा बर'फोरनिखौसो होनदोंलै आं बर'फोरनिया इउनिक जाखाथार आं बर' सिख्लाफोरनि थाफ्ला सोमावनायखौसो नायनो लुगैदों आङो मालाया मानि टेनसन बे थाफ्ले सोमावनायखौ नुयैनिसो टेनसन अमा राजानिबाथाय बेलेखा रावफोरानो अमा राजा नों बेयावसो मानो गाफा खान्दुरि नोंनावबो मोनहैलायबाय नामा बाथुरिफोरा आइजों नांलायनासो फैदों आङो आइया मानोलै फेसबुक बन्द जासिगोनखौ जि खुसि आरो बेयावनो आं आइखौ फंसे माबा माबि बुंदोंमोन बेयावनो आइया 10ता माबा माबि बुंफिननानै आंखौ सोबबायसो बेनिखायनो बेयावसो फैबाय आं नोंसोरजों साला नोंबो मोनसे टेनसन होफै साला सोमजो गाबखौ खान्दुरि ओरैनोबा आंहा फेसबुक बेन जासिगोननि बेसेबां टेनसन आरो नोंबो मोनसे टेनसन होफैलायबाय आंनानो मोजांलै जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ गसाय नांगौबा इउटुबखौबो बेन खालाम इनस्टा वाट्सएप गासिखौबो बेन खालाम खालि जौखौल' बेन दा खालामलाय सन्थरा मा बुंदोंहाय नों जेरै जौ सेरेब अमा बेदरखौ मोजां मोनो जोंहाबो इउटुबखौ मोजां मोनो मिथिबाय इउटुबखौ गोरोन्थि जालायबाय आंना माथो गासिखौबो बुं इउटुबखौ दा बुं मिथिबाय मा इउटुबाव माहाजोन जाना दं नालाय माहाजोन जानायनि खोथा नङा बियो इउटुबाव जोंहा बायदिसिना नलेजबो मोनो इनफरमेसनबो मोनो मिथिबाय इउटुबा खालि माहाजोन जानायनि थाखायल' नङाना नायग्राफोरनि थाखायबो बेसेबां बेसेन गोनां नों जौ फाग्लायालाय मा मिथिगौ जौ फाग्लाबाबो नलेज गोनां गियान गोनां जौ फाग्लासोब्रा आङो लोंब्रेनानै नाला साला हाग्रा बुंग्रा मालायनि न' हाबैग्रा नङाब्रा आं लाजियाबो सन्दलाया बैसागुआव नालायाव गोलैहैना थानाय सोरमोन बारा दावराव खालामजानानै थांबाय साला बेयाव फैनानै दावराव दावस्रि दावराव बाहा सोलायनाय बायदि खिखाखा ओरैनो माथाया मा जाना दंखायो
बन्द' जानांगौबा जारलासैलै आं थैखानाय बायदि मोनखाबाय आं गावखौनो थैखानाय बायदि दे इउटुबा थाबाबो जासै माथो खालामबावनो आरो आंहाबा गोसो सिङाव बेसेबां दुखु आरो बन्द' जासिगोन होनना मिन्थिनानै जा गाबगासिनो दाबो गाबगासिनो आरो आयै फेसबुकआवथ' क्लिक दोनबानो जायो बिउटि प्लासखौबो लांबाय दे मानिबाय आङो बिउटि प्लासखौ लांबाय जेबो नङा खिन्थु फेसबुकआवथ' दा लांना आयौ रोंलायलांलाहाय फेसबुकआनो बन्द' जाथ'वाखै अफिसियेल एनाउन्समेन्टखौनो खालामथ'वाखै मा एसे दुखु जालाबायखो दानो जाथारबालाय मा जाबावगोन दे नोंसोरो आं हाला दे मालाय दंबावो इउटुब थानायखाय दुगिथार नामा नों अमा राजा इउटुब थानायखाय दुगि मागि होनबाय थानाङा दानि इउटुबाबो खोनाहैलायबाय इउटुबाबो बन्द' जानायखौ मिथिबाय जानोसै लोंनोसै दैमा जिङाव माखौ टेनसन जाबाय थायो गरमफोराव दैमाफोराव एसे दुगैलाबायना गुसु जाहैनोसै